खुलुमबाय नोंथांमोन जोनोमाव गिबि खेब देमसि नानाय नुफेरबाय। देमसि आबाद मावदोंमोन सनजय आदानि। कुनु बोसोरा खोनाफेराखैमोन, देग्लाय खोनाबाय, आबादखौ नुबाय आरो लोगोसे नै नानायखौबो नुबावबाय। लाफा बेगरफोर बादि लाफा बेगरानोसै नै। फेबाय नामा? मेंदोंसो। आंलाय फेनानैसो एसे गोलांनाय बायदि नुदों। खै घन्टा लागोनथाय बेखौ नानायाव? दंसाबो गोगोमैनो। हाथा फाथा बयबो नानो थाखाय आवगायबोबाय। माइ आबाद मावनायजों लोगोसे माइ आबाद जोबखांनायनि उनावहाय बेफोरबायदिनो बेसर, देमसि, जुखाम आबाद मावनांगौ। नाराथिलिफोरखौ खालि बिदै उदां हगारनानै दोननाङा। बयबो बेबायदि आबाद मावनो आवगायोबाथ' गोबां डेभेलप जागोन ओनसोला। मानसिफ्रा खालि साख्रिनो, गुबुन बिजनेसनो, थिखानो मानो बेस्थ' जायो, मालाबा जाफुङाबो। ओंखायनो बे नाराथिलि नुनाय दुब्लिफोरखौ जाहाथे हायोब्ला हारसिङै, हायाब्ला ग्रुप जानानैब्लाबो बेफोरबायदि गोरान आबादफोरखौ मावनांगौ।